नै हाग्रानि मानसिफ्रा मा खालामदों नोंसोरलाय बुलाय? ओइ सेंग्राफोर मा खालामबाय जागोन नोंसोरलाय बुलाय? मा जमदों नोंसोरलाय बुलाय? हेल' गाइसमोन, नै जों गय फुलि गायनो नागिरदों। आं देखायगासिनो दङ नै, ओमफ्राय आं लथखौ जागोरनि। नै बे बिथाङा जागोरनि। Klakni goi jawanya itu le, klakni goi fuli jawanya itu nih. Agak sepeda. Klakni goi fuli jawanya itu nih, agak sepeda. Hagraya एवखांनानैहाय हालेवबायलै नै दाने लोगोफोर ट्रेक्टरजों जावायनाया गाबोनसो जावायगोन दिनैहाय फिननै एवनानै दोनथ'नोसै क्लाबनि सेंग्राफ्राबो बारा गैजोबा फिनसे जाजेनबाय आरो फिनसे एवनांगौ हेल' गाइसमोन, नै जों गय फुलि गायनो नागिरदों। आं देखायगासिनो दङ नै, ओमफ्राय आं लथखौ जागोरनि। नै बे बिथाङा जागोरनि। दे सेंग्राफोर गोसो हो, आं नोंथांमोनखौ लथखौ जायै जायै खेबगासिनो दं नो। गासिनो दं इयो। ओमफ्राय सेक्रेटारि नोंथां, बे माबा खामानिखौ मावनानै केसियार नोंथां मा बेनि फैसाखौ मा खामानियाव गारनो सानदों नोंथां? थास' बिबारबो दङ ने? आदा अनिल, गयखौ खननानै माबायदि मोनदों नोंथाङा? हायाखौ समान गालांलै बिथा गालांखा बिराद खालामबाय थाबा जाबाय माबादि दे नों गयाखौ दानस'जोबदो केमेरामेनखौलाय मा माथो खामानि थिननांगौ जाखो नोंसोर बेनि मानसिया केमेरामेन खामानि थिननो इउटुबारखौ खनासो लानो नायबाय नैबे माखासे जोरिमाना फोनांगौलै इखौ अनिल माथो खाखोमा बायो नोंलाय नै बिरि सोबावदों साला अनिला स्मकिं इज इन्जुरियास टु हेल्थ होननायखौ मिथिया नोङो जाम्बा नोंसाय आंनो हरलै माबायदि होजाया इयो गय फुलि जावायखांनानै दानो दैलामारियाव दुगैनो फैलाबायनो सेंग्राफ्रा नै जोङो थांथिबाय गय फुलि जावायखांनानै दैलामारियावहाय दुगैनोसै सोर माजा दुगैदोलाय सेंग्राफोर नै हाग्रानि मानसिफ्रा मा खालामदों नोंसोरलाय बुलाय? ओइ सेंग्राफोर मा खालामबाय जागोन नोंसोरलाय बुलाय? मा जमदों नोंसोरलाय बुलाय? हाब नायदो नै हाग्रा बारियावसो दंफैयो सेंग्राफ्रा मा मैहुर खालामफैदों नोंसोरलाय बुलाय? गैया जोंबो गाज्रिनि थाखाय फैयाखै लोगोफोर क्लाबनि सेंग्राफोरजों बिदिनो दैयावहाय दुगैलाबायनो फैदों गय गायनानैहाय फैदों नालाय
खालामि गय फुलि जावायदों नालाय गरम मोननायखाय दैयावसो दुगैनो फैदों जोङो जोंनि अस्थाना नै बेनो हानिबानिया रायलायबाय इसोरो रायलायबाय